लोगोफोर खुलुमगोरोबाय नोंथांमोनखौ आंनि अनजन बर' फेसबुक प्रफाइलनिफ्राय लोगो नोंथांमोन आंनि सिथुबा आं फंनैसो माने मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना बेनि सोमोन्दै आं फंनैसो फोरमायनो सानदों। बिथां बयजोंबो सिनायजानाय रसमा ब्रह्म नैबे गोजौआव होनाय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम एसे खोनासंनानै लाग्रोदो। बेनि उनाव बिनि सोमोन्दै आं फंनैसो माने बुंनो सानदों आरो नैबे गाहायाव होनाय बे भिडिअखौबो सम्पूर्ण माने खोनासंनानै लाजोब लोगोफोर। बिथाङा एसेबां माने गियानि मोनसे आरो बयजोंबो सिनायजानाय फेसबुकआव एबा इउटुबाव बयजोंबो सिनायजायो आरोना बिथाङा। अखानायब्लानो न'निफ्राय ओंखारनाय, लोगोफोरजों बेरायनाय, गाव हाबा जादों ना संसार दं बा गावनि फिसा दं ना फरायनाय दं जेबो उदिस लानो रोङै नैबेबायदि मानसि दङ। गावनि मोनलोंनाया क्लियार फुल जाबानो जायो, गावनि लुबैनाया फुल जाबानो जायो बिदि आरोना। न'खराव मा जालांदों मा जालाङाखै बेबायदि हिनजावा माब्लाबा समाव फंनैसो बुङोब्ला बेयावनो दावराव दावसि जायो, नांलाय खमलाय जायो, बुलाय सुलाय जायो, बेबायदिबो दं आरोना। बेफोरबायदिखौनो कन्ट्रल खालामनो हायैयाव खायसे खायसे हिनजावफोरा खारो। नाथाय बेफोरखौ बिजिरनो थाखाय जोंनि समाजाव मानसि गैया। हिनजावफोरखौल' बांसिन गाज्रि नोजोरजों नायो। दङ बेबायदि प्रब्लेमजों हिनजावफोरा न'खर गारै गारै खारनाय। नाथाय बे नङा जे नोंनि फिसाया गाज्रिब्ला, नोंनि फिसाया जौ फाग्लाबा नों बेखौ हठात गारनानै गुबुन हौवा लानाय, गुबुन हौवाजों दोनखारनाय, फिसा फिसौ गारनानै खारनाय बेबायदि नङा। नों रसमा ब्रह्मआ हरखाबै सोरजोंबा बहाबा खारनानै दं। गोबां मोजां मोजां माने कन्टेन्ट लाबोबाय थायोमोन आरोना। थ' बिथाङा इसिबां गियानि मानसि, गियानि मानसियानो दिनै गावनि फिसाय एबा गावनि उन्दै सासे गथ' दङ बेखौबो माने बिथाङा गारनानै थांबाय आरोना। जानाय लोंनायनि प्रब्लेम एबा सोरनिबा हौवाया एबा गाननाय जोमनाय, हिन्जावनो मा नांगौ मा नाङा बेफोरनि प्रब्लेम नङा होमब्ला। थ' इसिबां माने फोरमायदों आरो बिथाङा माने गियानि, गोबां माने साननाय दं बिथांनियावबो। थ' बिथाङा मा जाहोनाव मानो खारखो दिनै, गावनि हौवाखौ गारनानै गावनि गथ'खौ गारनानै मानो खारखो बिथाङा दिनै? इसिबां मेलेम गोनां मानसिया दिनै मानो खारखो? बर' समाजनि गेजेरावसो बेफोरबायदि माने सानफ्रामबो सासे नङा सासे माने खारनायखौ बेफोरबायदि ससियेल मिडियायाव एबा नुनो मोनो। माने गुबुन जाथिनि मानसिफोरखौ नाय, मैया दाखालि जोंनि न' सेरावहायनो सासे हारसा मानसि खारलांदों आरोना। बिथाङा दिनै सोर लाना खारदों, बहा थांदों रावबो मिथिया। न'आव बिसार सावलायलायनानै बिसोरो सिरि सिरियैनो दिनैसिमबो दङ। दिनै ससियेल मिडियायाव बेफोरबायदि माने गोसाराखैनो, मिथियानो। दिनै जों बर'फोरनि समाजनि गेजेरावसो दिनै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव नुनो मोननाय सोरबाथ' खारनायानो। नाथाय बर'फोरनि अनगायैबो माने गुबुन जाथिजोंबो माने खारलांनानै दोखो दोखो मानजिलाबायो, बुजालाबायो। बेफोरनो नामा जों बर' आइजोफोरनि माने आखल एबा गियानिफोरा? नोंसोर सासे सानैनि थाखायनो जों गासै सेंग्रा एबा हौवाफोरासो बदनाम मोनगासिनो दङ, मिथिबायना लोगोफोर? इसिबां गियानि मानसियानो दिनै गावनि फिसाय, गावनि गथ'खौ गारनानै खारदों। मानो खारखो? नोंथाङाबोथ' जुदि न'खराव जुदि माबा मोनसे प्रब्लेम दङ, नोंथाङा न'खराव गामिनि रायजो राजा दंना गैयामोन? नोंथांमोना साननो गोरों, नाथाय नों साननो गोरों मानसिफोरानो गोरोन्थिखौ मावो। गोबां माने गियानि मानसिफोरासो गोरोन्थिखौ मावगासिनो दङ, मिथिबायना? मेलेम बुरजा थानायफोरासो गोरोन्थिफोरखौ गोबां गोरोन्थि मावगासिनो। दिनै सोरनिबा सासे सानैनि थाखायनो जों हौवाफोरा गासैबो बदनाम मोननो गोनां जादों आरोना। सोरनिबा जौ लोंनानै गोजावलाबायना थानाय,
सोरबा सासे सानैनि थाखायनो जोङो बयबो माने सेंग्राफ्रा एबा हौवाफ्रा बदनाम जानो गोनां जादों ना नाथाय हिनजावफोरनावसो माने गोसोआ माने हमथानो हाया बेसोरसो खारो नाथाय बिसोरनि थाखाय जों बयबो सेंग्राफोरा एबा हौवाफोरा बदनाम मोनगासिनो दङ लोगोफोर थेंक इउ बाराखौ बुंनो हायालै बेफोरबायदि बांद्राय जावनो हाया माबा रसमाया आंखौ जावल बायदि मोनदों आङो ससियेल मिडियानि गेजेराव मिथिबायना थ' बेनिखायनो आं बांद्रायखौ बुंला आरो दे आं गिनाय मोनबायलै लोगोफोर थेंक इउ बाय बाय